दतमा बाजाराव ग्रेनेड खुबैग्रा साब्रै दुथांखौ हमबाय। क'क्राझार जिल्लानि दतमा बाजाराव गंसे गलानि मोखाङाव ग्रेनेड खुबैनाय जाथायजों लोब्बा थानाय साब्रै सुबुंखौ क'क्राझार पुलिसा हमबाय। दतमा बाजाराव ग्रेनेड खुबैनाय जाथायजों लोब्बा लाना उदखारि आफाद केएलअनि साब्रै सोद्रोमाखौ पुलिसा हमदों। बबेखानि हमजानाय साब्रै केएलअ उदखारिफोरखौ रामफलबिलनि कनक अधिकारी, सेरफांगुरि सामथाइबारिनि अर्जुन रय, दतमा वेस्ट दाङारकुटिनि अनुपम रय आरो दतमा हगमाबिलनि प्रसेनजित रय होननानै सिनायथिदों। मिथिनो हानाय बादिब्ला माखासे सान सिगां धुबुरी जिल्लानि गौरीपुर थाना बेन्दोंनि गुबुन गुबुन जायगायाव रां दाबिनायखौ लायनो थांनाय समाव कनक अधिकारीखौ हमनो हादोंमोन। उननि समाव कनक अधिकारीखौ क'क्राझार पुलिसा गौरीपुर पुलिसनि आखाइनिफ्राय लाबोनानै जेरा खालामनायनि गेजेरजों दतमा बाजाराव ग्रेनेड खुबैनायाव लोब्बा थानाय अर्जुन रय, अनुपम रय आरो प्रसेनजित रय मोनखौबो हमनो हायो। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला हमजानाय दुथांफोरा बांलादेशआव थाखुमानाय केएलअ दैदेनगिरि हरिप्रसाद रयनि बिथोन बादियै क'क्राझार, धुबुरी, बङाइगाव, चिरां आरो गुबुन गुबुन जिल्लाफोराव रां दाबिनाय हाबाखौ मावगासिनो दंमोन। बबेखानि बै साब्रै केएलअ सोद्रोमाखौ बिस्तिबार खालि क'क्राझार जिल्ला बिजिरसालियाव हाजिर खालामनानै क'क्राझार पुलिसा सानब्रैनि थाखाय जिम्मायाव लादों होननानैबो मिथिनो हादों। मख'नो गोनांदि थांनाय 2023 मायथाइनि 9 डिसेम्बर खालि दतमा बाजाराव जादोंमोन ग्रेनेड खुबैनाय जाथाया। 5,81,000 रांजों लोगोसे हमजादों प्रदेश कंग्रेसनि नेहाथारि जिन्तु हाजरिका। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि नेहाथारि जिन्तु हाजरिकाया हमजादों। बिसायख'थिनि नेमखान्थि सिफायनायनि दायाव एसटिएफआ जिन्तु हाजरिकाखौ हमदों। मख'नो गोनांदि जानो गोनां लकसभा बिसायख'थिखौ लोब्बा लाना बिसायख'थिनि खान्थि बादियै रायजोनि खना खनला नाका चेकिं एबा सिग्रोमनाया सोलिगासिनो। बेनि गेजेरावनो लखिमपुराव नोगोद 5,81,000 रांजों लोगोसे प्रदेश कंग्रेसनि नेहाथारि जिन्तु हाजरिकाखौ हमनो हादों होननानै खौरां मोन्दों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला जिन्तु हाजरिकाया लाख लाख रांखौ बिसायख'थिनि खामानियाव बाहायनो लादोंमोन होननानै सन्देह खालामदों। बिनि बागै गेबेङै मिथिनो थाखाय जिन्तु हाजरिकाखौ लखिमपुर थानायाव जेरा खालामदों। गुबुन फारसे खुंथायनि गोख्रों रैखाथिनि गेजेराव बुधबार खालि करिमगन्जनि निलाम बाजाराव नोगोद 22,95,500 रां जब्द खालामदों होननानै खौरां मोन्दों। AS08A0614 नम्बरनि बलेर' गारिनिफ्राय बोखांदों नोगोद 22,95,500 रां। बे जाथायजों लोब्बा लाना आब्दुस सुब्बुर मुंनि सासे सुबुंखौ हमनो हायो। दिपेन बर'आ बुंदों, सनितपुर आरो बिश्वनाथनि बर'फोरनि खैफोद समाव एबसुआसो रैखाथि होबोदोंमोन आरो इयुनावबो होलांबाय थागोन। सनितपुर जिल्ला एबसुनि बानजायनायाव बिस्तिबारखालि लकेश्वर ब्रह्म गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव समाजारि सांग्रांथि मेल खुंदों। बेनि गेवलां मेलाव बेखेवगिरि आरो बुंथिगिरि महरै बाहागो लायो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। दिपेन बर'आ बुंथिगिरि महरै बाहागो लानानै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव सिगां समफोराव जालांनाय माखासे जाथाय आरो बै जाथायजों रायजो राजाफोरा गाज्रि मोगा-मोगि जानांनाय जाथायनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। बेजों लोगोसे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव रायजो जानाय बर'फोरनि खैफोद आफोदनि समाव एबसुआसो रैखाथि होबोदोंमोन आरो इयुनावबो होलांबाय थागोन होननानै गावनि बिबुंथियाव दिपेन बर'आ बुङो। एप्रिल दानावनो भारतआव फैगोन एलन मास्क, माखासे प्रजेक्टनि बागै फोसावगोन। सोलिफु एप्रिल दानावनो भारतआव फैगोन बुहुमनि धोनिसिन सुबुं एलन मास्क। एप्रिल दानावनो गोदान दिल्लीयाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ लोगो हमनायनि बाथ्रा। एलन मास्कआ गावनो ससियेल मिडियानि एक्सनि गेजेरजों भारतआव फैनो प्लेनिं खालामदों होननानै फोसावदों। मख'नो गोनांदि मदिजों सावरायनायनि उनाव एलन मास्कआ भारतआव इनभेस्ट खालामनाय आरो भारतआव इलेक्ट्रिक गारिनि प्रजेक्टनि सायाव गेदेर बाथ्रा फोसावनो हागौ।
नाग्रिजुलियाव इथा बानायग्रा मेसिनाव हाबनानै सासे लेबारा जिउ गोमादों। तामुलपुर जिल्लानि नाग्रिजुलियाव थानाय ANLP प्रजेक्ट कनक्रिट ब्रिक्स एबा सिमेन्टनि इथा बानायग्रा कारखानायाव जाब्रबथाय। खामानि सोलिबाय थानाय समावनो मेसिनाव हाबनानै सासे लेबारनि जिउ गोमादों। मेसिनाव हाबनानै जिउ गोमानाय सुबुंखौ 65 बोसोरसो बैसोनि अजय बसुमतारी होननानै सिनायथिदों। अजय बसुमतारीया थांनाय 3 बोसोरनिफ्रायनो बे कम्पानियाव खामानि मावोमोन। मिथिनो हानाय बादिब्ला बिस्तिबार खालि अजय बसुमतारीया मेसिनखौ हुगारस्रांनानै साफा खालामबाय थानाय समावनो सोरबा सुबुङा मेसिनखौ अन खालामना होनायाव अजय बसुमतारीया मेसिन सिङाव हाबलांनानै जाथायसालियावनो जिउ गोमायो। उननि समाव मेसिनखौ हाखावनासो अजय बसुमतारीनि गोथै सहखौ बख'नाय जायो। नाथाय बे जाब्रबथायनि उनाव कम्पानिनि बिगोमा आरो सालायगिरिफोरा गासिबो जाथायसालिनिफ्राय खारखुमा लांजोबो होननानै गोख्रों अजद थिखांदों। बे जाथायखौ लानानै जायगानि सुबुंफोरनि गेजेराव रागा जोंखांनाय सोमजिदों आरो खुद्रिखांनाय रायजोफोरा कम्पानियाव थांनानै पुलिस बिफानजों दान्थे बिदान्थे जाहैयो आरो इथा बानायग्रा मेसिनखौ बुफाय बुसि खालामहैयो। बेजों लोगोसे अजय बसुमतारीया खामानि मावफुनाय समाव मेसिन चालु खालामना होग्रा सुबुंखौ नांगौ होननानै गोख्रों दाबि खालामदों। हारियानायाव स्कुल बास जाब्रबथाय, 8 उन्दै फरायसानि जिउ खहा। हारियानानि महेन्द्रगढ़ जिल्लायाव गंसे स्कुल बासनि जाब्रबथायाव 8 उन्दै फरायसाफोरा जिउ गोमादों। हादरारि थाखोनि गुबुन गुबुन खौरां बिजोङाव फोरमायनाय बादिब्ला जिएल पाब्लिक स्कुल मुंनि गंसे प्राइभेट स्कुलनि 35 फरायसुला फरायसुलिफोरखौ रोगानाय स्कुल बासआ लामा सेरनि फांसे दंफाङाव सौग्रावनानै बेलथायनायाव बे जाब्रबथाया जादों, जेराव 8 उन्दै फरायसाफोरा जाथायसालियावनो जिउ गोमानायजों लोगोसे माखासेया गोब्राब जखम जायो। जनायाव थाइनै मैदेर हाथाइ जब्द'। आसाम अरुणाचल सिमायारि ओनसोलनि जनाय केमि गामियाव बुधबार खालि एसटिएफ आरो जनाय पुलिसआ थाइनै मैदेर हाथाइ हमनो हादों। सानै सुबुङा गंसे बाइकजों लाबोबाय थानाय समावनो हमनो हायो थाइनै मैदेर हाथाइखौ। नाथाय बेजों लोब्बा थानाय सानै सुबुंखौ पुलिसआ हमनो हायाखै। लकसभा बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिगासिनो थानाय समावनो सुरां फालांगिफोरा खाबु लानानै जनायाव स्रोदै फालांगि खालामनो नाजानायखौ फेलें खालामनो हादों पुलिसआ। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला आसाम अरुणाचल सिमायारि ओनसोलनि केमि हालामाव सानै सुरां फालांगिरिया AR090907 नम्बरनि मटर साइकेलजों लाबोबाय थानाय समावनो एसटिएफ आरो जनाय पुलिसआ जुथाइ सिग्रोमनानै थाइनै मैदेर हाथाइखौ हमनो हायो। नाथाय सुरां सिखारिफोरा मैदेर हाथाइखौ जायगायाव गारनानै खारलांनो हायो होननानैबो सुलुङाव फोरमायदों।